खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। एसआइ जन्मनि राबारि हरखाब थैनाय जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। आसाम आयेन आफादनि साफ्रोमबो गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावफारियाफोरखौ बर' राव फोरोंनो थांखि लाबाय। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनियाव सिखावा सोरांसि समाव मा 25 बोरमाफोरखौ खावनानै लांदों। क'क्राझार प्रेस क्लाबाव दिनै गथ'सा रैखाथि आरो उन्दै बैसोआव जुलि जानायनि सायाव सांग्रांथियारि मेल खुंफुंदों। एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझार सहरजों नांजाबनाय नाराबारिनि सोमखोर नोगोराव लामा गोदान बेखेवदों। गिबि खेब बाक्सा जिल्लानि सिङाव सेथि नाट्यसाया मावबादाजों लोगोसे माहारियारि मोसामु मेला आरो बादायलायनाय खुंफुंदों। गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय 25 गुफुर आरो गोसोम गाबनि गेदेर इउकरशायार अमा हमदों। एमपि रेनग्रा नार्जारी एमसिएलए माधव छेत्रीजों लोगोसे बिजनी जिल्लानि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरजों सावरायदों। बासबारि रेन्ज मानास टाइगार रिजार्भनि बानजायनायाव सावगारि बोनाय बादायलायनाय खुंफुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।